आयै हिनजावखौ मा नांगौ मायाव सोलियो हिनजावालाय मायाव सोलियो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों फिसा नों फाग्ला जादों नामा औ आं फाग्ला जादों आयै आं फाग्ला जादों आं फाग्ला जादों आयै बिलाइस्रिया नोंनि मा दायमावदोंमोन आयै नोंदि बिलाइस्रिखौ एसेबां मानि दुसिनो आयै नोंनि गोसोआव नैबे फिसानि फारसे मा साननाय दङ मानि थाखाय नोङो आंखौ एसेबां हेंथा होदों दिनैसिम बे न'नि सम्पथिखौनो जाबाबो जाख'नो हायाखै आरो बिदि समावबो आयै नों गुबुननि सम्पथि लुबैयो गुबुनखौ